गोजोन फुंबिलि दिनै 5 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। बिखुनजोखौ रैखा खालामनो थांनानै बिहामजोआ खैफोदाव गोग्लैदों। जाबाय थानाय मेट्रिक आनजादाव बिखुनजोनि मुङाव बिहामजोआ मेट्रिक आनजादखौ हैदोंमोन, नाथाय पुलिसजों हमजानो गोनां जादों बिहामजोआ। बे जाथाया धेमाजि जियादल एचएस स्कुल आनजाद मिरुआव जादों। जाथायनि सायाव सेन्टार इनचार्जआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिखुनजोनि मुङा जबारानि सन्धि आरो बिहामजोनि मुङा आइटेश्वरी पेगु। बिखुनजोनि थाखाय मेट्रिक आनजाद हैनानै होदोंमोन बिहामजो आइटेश्वरी पेगुआ। इनभिजिलेटरआ जेब्ला बिजाथिनि सिगनेचार लानाय समाव एडमिट कार्डआव थानाय सावगारिखौ नायदों, अब्ला बिजाथिनि महरजों गोरोबनाय मोनाखै। बेनिखायनो इनभिजिलेटरआ सेन्टार इनचार्जनो मिथिहोदोंमोन। बेनि उनावनो गुबुन बिजाथिफोरा जाहाथे जेबो डिस्टार्ब मोना, बेनिखायनो आइटेश्वरी पेगुखौ अफिसाव लानानै थांदोंमोन। बेनि उनाव सोंनाय फिननाय लानायाव आइटेश्वरी पेगुआ गावनो सिमान लादों दि बिथाङा बिखुनजोनि मुङाव आनजादखौ होनो फैदों। बेनि उनावनो आइटेश्वरी पेगुखौ आयेन बायदियै एक्सपेल खालामदों। सेन्टार इनचार्जआ आरो असिनो खौरां हरनायाव धेमाजि पुलिसा फैनानै हमनानै लांदों बिहामजोखौ आरो बेनि हेंथायै केस रेजिस्टार खालामदों। उन्दै बैसोआव जुलि होनायनि दायाव हमजानायनि उनाव बेल मोननायनि 12 सान उनावनो अबथिरायै जिउ गोमादों रमेश बसुमतारिया। बिथाङा बाक्सा जिल्ला बरबरी थानानि सिङाव थानाय नया बस्ति हालामनि सिमलाबारि गामिनि थागिबि। फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै बैसोआव फिसाज्लाखौ जुलि होनायनि दायाव थांनाय 3 फेब्रुवारियावनो पुलिसा हमनानै लांदोंमोन रमेश बसुमतारिखौ। पुलिसा बिथांखौ हमनानै लांनायनि सिगांनिफ्रायनो बिथाङा बेरामाव गोग्लैनानै दंखायोमोन, नाथाय पुलिसजों हमनानै लांजाखांनायनि उनाव जानाय लोंनाय मोजाङै मोनजायैलाय बिथांनि बेरामा गोब्राबसिन जादों, जायनि थाखाय बेल मोननायनि 12 सान उनावनो रमेश बसुमतारिया जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जायनाखि रमेश बसुमतारिया बेरामाव गोग्लैनानै दंखायोमोन, बेनिखायनो बिथांखौ थाब उदां खालामनानै होनांगौमोन होननानै बुंथिदों आरो गोलाव सम जोबथेसालियाव थानायनि थाखायनो बिथांनि बेरामा बारा जानानै बिथाङा थैनो गोनां जाबाय होननानै फोरमायथिदों। बेराफारसेथिं रमेश बसुमतारिनि नखरा दुखुथिया। नखराव बावैसो सिगां गथ' गोरलै जोनोम जादों, जायनि थाखाय गोबां रां खरसा जादों। बेराफारसेथिं रमेश बसुमतारिखौ बेलाव लाबोनायावबो गोबां रां खरसा जादों। बेनिखायनो सोरखारा जाहाथे नायहरफिनो, बेनि थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा। मालायनि फिसाखौथ' बाद हो, सागानगिरिफोरनि दोलोनिफोरानो सासेबो साख्रि मोनाखै। गाव गावनि नखरनि फिसा आरो बिदा फंबायफोरनोबो साख्रि होनो हायाखै होननानै बुंथियो बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया। फोरमायथिनो गोनांदि गोबाव समनि उनाव बिपिएफ दोलोखौ गोख्रों महर लानायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफआ गावसोरनि दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय आरो जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दासान्दि जथुम्मा खुंगासिनो दङ। बाक्सा जिल्लानि बरमा बरखारुवा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो मैयानि सानाव बिपिएफ दोलोआ मोनसे जर'खा मेल खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खाम्फा बरगयारिया फोरमायथिदों दि फैगौ बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ हान्जाया थागथियारि आरो बिपिएफ दोलोआ उदां राजखान्थि दोलो, सोरबा राजखान्थि दोलोनि नारसिननाय आरो हुमखि होनायाव खामानि मावग्रा दोलो नङा होननानै बुंथियो बिथाङा। बिपिएफ दोलोनि थांखिनि बारगा सोरबा खोथा बुङोबा बेजों गोरोबनानै थांग्रा नङा होननानै फोरमायथियो बिथाङा आरो ओनसोलनि जौगानाय, दुखुथिया रायजो राजानि खामानि, सोलोंथाइनि जौगानाय, गासै हारिफोरनि राव, हारिमु आरो थुनलाइ जौगानाय, बेफोर थांखिजोंसो बिपिएफ दोलोखौ दादों होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो इउपिपिएल सोरखारा साख्रि होनो हायैनि सायाव बिथाङा बुंथिबावो दि बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ बिटिसि सोरखारानो होनो हागोन होननानै बिटिसि गोरोबथायाव लिरनाय दंखायोमोन, जायनि थाखाय बिपिएफनि सोरखारनि समाव बिटिसिनि 40 बिफानाव बिटिसि सोरखारा सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड दानानै बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ होदोंमोन, नाथाय बिटिआर गोरोबथायाव जेबो लिरनाय गैया। बिटिआर सोरखारा 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हागोन होननानै बिटिआर गोरोबथायाव लिरनाय गैया, जायनि थाखाय बिथांमोनहा बेनि सायाव गोनांथि होआखै होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो जायनाखि इउपिपिएल सोरखारा नखर नखर साख्रि होगोन होननानै बिसायख'थि गेलेदोंमोन, नाथाय इउपिपिएल सोरखारा 3 बोसोर जानो थांगासिनो दङ, सासेनोबो साख्रि होनो हायाखै। मालायनि फिसाफोरखौथ' बाद हो, सागानगिरिफोरनि दोलोनिफोरानो साख्रि मोनाखै। गाव गावनि नखरनि फिसा आरो बिदा फंबायफोरनोबो साख्रि होनो हायाखै होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया।
ट्रेक्टरनि जाब्रथायजों सासे बर' लाइमोननि जिउ खहा मुङा हेमन्त बर' बिथाङा बाक्सा जिल्ला कक्लाबारि हरिसिंगा गामिनि रजनि बर'नि फिसाज्ला ट्रेक्टरजों हा रोगाफुबाय थानाय समावनो ट्रेक्टरनि सिगांनि बाहागोआ गोजौथिं दावखोनानै उनथिं सेबफैदों जायनि थाखाय हेमन्त बर'आ जिउ खोमानो गोनां जादों ट्रेक्टरनि जाब्रथायजों जिउ गोमानाय जाथाया बेयो गिबि खेब नङा ट्रेक्टरजों जिउ गोमानाय जाथायफोरखौ जों गोबां खोनानो मोनबोदों माब्लाबा ट्रेक्टरनि उननि बाहागोआ सिगांथिं खोबफैयो माब्लाबा सिगांनि बाहागोआ उनथिंजाय दावखोयो जायनि थाखाय गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जाबोदों बेनि अनगायैबो खायफा सुबुंफोरा जोबोद गोख्रैथिजों ट्रेक्टरखौ सालायो जायजों ट्रेक्टर सालायग्राया खैफोदाव गोग्लैनायनि अनगायैबो सरासनस्रा सुबुंफोराबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो सानसेयावनो गासै मोनद' बाला अन्थाइ लामा बेखेवनानै होदों इएम रनजित बसुमतारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोल सिंनि गुबुन गुबुन गामिफोराव मोनद' लामा बेखेवनानै होदों इएम रनजित बसुमतारिया बे लामानि गेजेरजों 6,000 सुबुंफोरा हाथाइ बाजार देहा फाहामसालि आरो फरायसालिफोराव थांनो हासिगोन रायजो राजाफोरनि रंजानायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों इएम रनजित बसुमतारि बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि 100% नङाबाबो 60-70 जौखोन्दो लामा फोसाबनायनि खामानिखौ मावनो हाबाय जौगानायनि बिथिङाव आरो हाग्रा एवस्रांनायनि बिथिङाव माब्लाबाबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा मानोना गुनगोनां सोलोंथाइ आरो रांखान्थि जौगानायनि थाखाय लामानि गोनांथि दं होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि बिपिएफ दोलोआ हाग्रा एवस्रांनो थाखाय सुबुंफोरखौ थुलुंगा होगासिनो दङ नाथाय माब्लाबाबो हाग्रा एवस्रांनो होनाय जानाय नङा नांगौबा राजखान्थि एंगारगोन होननानैबो बुंथियो रनजित बसुमतारिया बेनि अनगायैबो जायफोरा होस्रांजादों बिथांमोननि थाखाय हाथि खालामनाय जाखाबाय थाबैनो हाखौ राननानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों इएम रनजित बसुमतारि बिथाङा मेघालया नागालेण्ड आरो त्रिपुरा बे मोनथाम रायजोआव बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांबाय नाथाय देरहानाया रोखा जाखांनायनि उनावबो त्रिपुरायाव दासिमबो दावराव दावसि जागासिनो दङ बुंनो थाङोबा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उननिफ्रायसो त्रिपुरायाव बांसिनै दावराव दावसि जागासिनो दङ गासै मोन 50निबो गोबां जाथायफोर जादों जेराव बिजेपि कंग्रेस टिएमसि सिपिआइएम त्रिपुरा मथा पार्टी बायदि राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों गोबां न'बांफोरखौ सावनानै होलायनाय जाथाय जादों मोनसे दोलोनिया गुबुन मोनसे दोलोनि सायाव गाग्लोबनाय बायदि जाथायफोर जादों जायनि थाखाय माखासेया गाव गावनि न'बां गारनानै खारनानै थानोबो गोनां जादों गुबैयै सोनाब त्रिपुरा जिल्ला आरो धालाय जिल्लायावनो बांसिनै जाथायफोरा जादों जायनि थाखाय बे मोननै जिल्लायाव सेक्सन 144बो फोसावनानै होदों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना रिपर्टनि बायदिब्ला बे जाथायाव गासै 22खौबो एरेस्ट खालामबाय आरो 4 केस रेजिस्टार खालामनानै बेनि सायाव पुलिसा नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दङ मख'नो गोनांदि त्रिपुरायाव मोन 60 बियाबनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन जेराव बिजेपि दोलोआ गाव हारसिङैनो मोन 32 मासियाव देरहासारनो हादोंमोन बाक्सायाव हाथियार हमनो मोन्दों गबर्धनानि असिनि दैदेननायाव हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला गुबुन साननि बायदि बाक्सा जिल्लानि गबर्धना तिनिआलियाव गबर्धना असिनि दैदेननायाव बाक्सा पुलिसा सिग्रोमदोंमोन बेयावनो AS 156793 नम्बरनि गंसे एल्ट' गारिखौ हमनो मोन्दों जेराव गंसे फेक्टरियाव बानायनाय पिस्तलजों लोगोसे गरब्रै गोथां गुलि हमनो मोन्दों आरो बे दायाव सानै सुबुंखौ हमदों बाक्सा पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो जागासिनो दं होननानै फोरमायथिदों बाक्सा पुलिसा रायजोआव सोरखारि मावख'गिरिफोरनि जाख्ल'नाया जागासिनो दं आरो रां जाख्ल'ग्रा मावख'गिरिफोरखौबो हमनाया जागासिनो दं बे खेबाव कामरुप मेट्र'नि डिपुटि इन्सपेक्टर अफ स्कुल बुद्ध काकतिया भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों हमजादों रिपर्टनि बायदिब्ला फरायसालिनि जौगानायनि थाखाय सौफैनाय फान्डनि अडिटआव रेहाय होनो थाखाय रां बिदोंमोन बुद्ध काकतिया बेनि उनावनो भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनो खौरां हैनायाव बिथांमोननि जेयाव नांदों कामरुप मेट्र'नि डिपुटि इन्सपेक्टर अफ स्कुल बुद्ध काकति बिथाङा मख'नो गोनांदि बेनि सानसे सिगांबो रां जाख्ल'नायनि दायाव 3 सोरखारि मावख'गिरिफ्रा हमजादोंमोन मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो गाव गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन
मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।